गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गाबोन एबा 18 फेब्रुवारियाव समाज सिबियारि रुंसारि रन्जित कुमार बरगयारिनि गोसोखांथि जथुम हाबाफारि खुंनाय जागोन। फैगौ 18 फेब्रुवारियाव क'क्राझार सरकारि फरायसालिमा नब्लाङाव क'क्राझार ओनसोलनि सिभिल ससाइटि आरो गुबुन गुबुन समाजारि आफादफोरजों जुथाइ समाज सिबियारि रुंसारि रन्जित कुमार बरगयारिनि गोसोखांथि जथुम हाबाफारि खुंगोन होनना क'क्राझार सरकारि फरायसालिमा बर'फानि बारग' प्रफेसार गबिन्द बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथि हरदों। अल बड' एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय एरख' जानायनि उनाव खौरांगिरि मेल खुंदों। अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि लोगो आफादगिरि बलदेब मोसाहारि, रांगिरि रेस बसुमतारी आरो क'क्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फर्सनि बारग' गाहाय नेहाथारि रमेन बसुमतारीया आफादनिफ्राय एरख' जानायनि हेंथायै क'क्राझार प्रेस क्लाबाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे खेंफोरथि होदों। बिटिसि सोरखारनि बानजायनायाव बाक्सानि मानास माहारियारि हाग्रामा बासबारियाव सानथामनि हाबाफारिजों जागायबाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्स 2024आ मानास हाग्रामाजों लोगोसे बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हाग्रामाफोरखौ रैखाथि होनाय आरो जौगाहोनायनि सायाव बिथांखि लानाय जागोन होनना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंथिदों। लोगोसे फैगौ समाव टुरिज्म बिथिंखौ जौगाहोनानै रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनायनि सायाव सावरायगोन। आरोबाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दाङाबाजिफोरखौ अरायथा समनि थाखाय फोजोबनो गोजौ थाखोनि सावरायनाय जागोन होननाबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रोखायै फोरमायो। एसएसपिआ सुबुं अनसाय हाबाफारि बादा खुंफुंदों। 'द'थि बेटेलियान शास्त्र सीमा बल रानीगुलिनि कामान्डेन्ट श्री रबिन्द्र कुमारनि दैदेननायाव मैया चिराङाव मोनसे सुबुं अनसाय हाबाफारि बादा खुंनाय जादोंमोन, जेराव आबादनि थाखाय बोथोरारि मैगं थाइगंनि बेगरफोर, आबादजों सोमोन्दो थानाय 250 थागिबि मेरगि गथ'फोरखौ सरलपारा, नाहरानि टोकबस्ती, दादगिरि, ससिपुर, सोनाबपुर बायदि कर्सनि सिमा गामिफोरनि खाथि खाला गामियारिफोरनो राननाय जादोंमोन। बै गामिफोरनि थाखाय गं 30 सलार लाइट राननायबो जादोंमोन। सुबुं अनसाय हाबाफारिनि मुलाम्फा लानो फैनाय सिमा ओनसोलनि गामियारिफोरखौ बिबुंथि होनानै कामान्डेन्ट रबिन्द्र कुमारआ बुंदोंमोन दि बेफोरबायदि बादाफोरखौ सम सम शास्त्र सीमा बलजों सिमा ओनसोलाव खुंनाय जायो, जाहाथे सिमा ओनसोलाव थाग्रा सुबुंफ्रा गावखौ गाव थानायनि मोन्दांथि जौगाहोनो हायो आरो बिसोरो आत्मनिर्भर जानो हायो। बिथाङा बेखौबो फोरमायदोंमोन दि शास्त्र सीमा बलजों बेबायदि समाजारि रैखाथिनि राहाफोर लानाय जादों। थांलाय फैलाय दालांनि जेंनाजों थाराइबारि गामि लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा भुगिनांदों। भट नांगौब्लाल' मन्त्रि एमएलएफ्रा फैयो, गामिनि जाम्बा जाम्बिखौ बुरखायफैयो। बर' बिमा थामहिनबा बर' आइजोनि गोख्रों बिबुंथि। भट होनाय नंमारा नामा? बे बाराव थाराइबारि गामिनि रायजो राजाफ्रा मोनसे गेदेर सोंलु सिखारदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद एलएसि बियाब लोगोसे एमसिएलए धोनस्रि बियाबनि बेंखनाव थानाय खाजियामाथि ओनसोलनि थाराइबारि गामिनि रायजो राजाफ्रा दुखुजों सोंखोरनो गोनां जादों। माखासे राजखान्थि दोलोखौ सानजाहा जाम्फानि आरो सोनाबहा राङादैजों गोबाव समनिफ्रायनो थांलाय फैलाय हान्था मेला खालामनायाव जेंनाजों भुगिनो गोनां जानायखौ नोजोर बोनानै बोसोरफ्रोमबो गामियाव औवा खांनानै दालां बानना लानो गोनां जायो। दिनैबो फिन बे एखे रोखोमैनो हिन्जाव हौवा ज' लोगो नांनानै गामिनि दालांखौ बानायना लानायखौ नुनो मोननाय जादों। आयेन बेरेखायै हाग्रानिफ्राय लाबोना जमा खालामना दोनफैनाय गोबां बिबांनि दंफां बोखांदों रुनिकाटा हाग्रा रैखाथि बिफाना। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारनि दैदेननायाव रुनिकाटा फरेस्ट आरो बेंटल फरेस्ट बिट मावख'नि सरकारि मावसुमाफ्रा जथायै रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय सालगुनाय गामियाव आयेन बेरेखा हाग्रानिफ्राय लाबोना जमा खालामना दोनथुमफैनाय गोबां बिबां दंफां बोखांनो हादों रुनिकाटा हाग्रा रैखाथि बिफाना। खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायनाय बायदिब्ला सुलुंनिफ्राय खौरां मोननानै ट्रेक्टरनि आगान नायै नायै
जमा खालामना दोनथुमनाय जायगाजों सहैनानै बे गोबां बिबांनि दंफांखौ हमनो हायो होनना फोरमायो। बे दंफांनि बिबाङा गासै 16 लाखनिफ्राय 18 लाखसिम जागोन होनना फोरमायो हाग्रा रैखाथि बिफाननि मावसुमा बिथांमोना। बर' बिजोंनि थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ फिन बर' रावनि सोंथि बिलाइजोंनो गुणोत्सव 2024खौ खुंफुंनांगौनि सायाव दिनै आसामनि समग्र शिक्षानि मिशन डाइरेक्टर डक्टर ओम प्रकाश आइएसनि हांख्रायनाय लेखायै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गुवाहाटी काहिलिपारायाव थानाय आसाम समग्र शिक्षानि कनफारेन्स हलाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनुज पेगुआ मासिलाहानि दैदेननायाव गुवारै सावरायदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।